खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 3 जुलाइ 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम सोरखारनि सिगांग्रा बिफाना रां जाखावग्रा पुलिस अफिसार आरो गुबुन बिफाननि अफिसारफोरखौ एरेस्ट खालामगासिनो दङ। बेबायदिनो आसाम सोरखारनि भिजिलेन्स आरो एन्टि करप्शन बिफाना सुवालकुसि पुलिस बाजारनिफ्राय सासे एएसआइ साब इन्सपेक्टर पुलिसखौ सासे दायनिगिरिखौ हगारफिननो थाखाय रां लानायनि जाहोनाव उदाङै एरेस्ट खालामजादों। रां लाबाय थानाय समावनो दायनिगिरिया एरेस्ट खालामजादों। हमजानाय एएसआइ दायनिगिरिनि मुङा जाबाय जयनाल आली, सुवालकुसि पुलिस बादायाव साख्रि मावोमोन। आसामनि मन्त्रि उतुल बरा बिथांनि रैखाथिनि थाखाय थांफानाय गंसे गारिया जावथाय जादों। नुमुलिखरनि सिङाव थानाय देवपाहार ओनसोलाव आसामनि मन्त्रि उतुल बरा बिथांनि रैखाथिनि थाखाय थांफानाय गुबुन गंसे गारिया राजा लामायाव बकाघाट फारसे थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव गुबुन गंसे गारिजों सौदावनानै जावथाय जानानै गंनैबो गारिनि ड्राइभारफोरा जोखोम जादों। नाथाय बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायासै। 6 सिडुलाव जेसेबां एसेम्बलिनि सेगमेन्ट थायो एसेबांनो ट्राइबफोरनि थाखाय रिजार्भ थानांगौ। गोदानै डिलिमिटेसन ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। होनब्ला जोंनि बिटिडि एरियाया भारत संबिधाननि 6थि सिडुलाव अलरेडि दाजाखांबाय 2003 मायथाइयाव आरो 6 सिडुलाव जेसेबां एसेम्बलि सेगमेन्ट थायो कन्स्टिटिउसननि आर्टिकल 332 साब क्लज 2 मथे ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ थानांगौ। लाइकवाइज बे रोखोमैनो आर्टिकल 330 साब क्लज 3 मथे 6 सिडुल एरियायाव पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउन्सिफ्राबो ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ थानांगौ। जेरै एग्जाम्पल आसामनि सिङावनो कार्बि आंलं ओमफ्राय वेस्ट कार्बि आंलं मोननै जिल्ला अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिल दं। ओमफ्राय मोनसे दंबावो नर्थ काछार हिल अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बा डिमा हासाव मोनसेल' एसेम्बलि सेगमेन्ट दं। कार्बि आंलं आरो वेस्ट कार्बि आंलंआव देग्लाय मोनसे होदेरनायजों बिसिनाव मोनबा एसेम्बलि सेगमेन्टआ ट्राइबेलनि रिजार्भ जाबाय। टटेल 6टा एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै डिफु पार्लियामेन्टारि सिटखौ ट्राइबेलनि रिजार्भ दिन्थिबाय। व्हेरेज बे 6टा एसेम्बलि सेगमेन्टआव टटेल पपुलेसना आं अंकखौ नायखांबाय 8,70,854 ना बेसेबांल' आरोखि 8 लाख पपुलेसनजों जुदि मोनसे पार्लियामेन्टारि सिटआ रिजार्भ थायोब्ला बे मोनथाम अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि थाखाय जोंनियाव जेराव 29,66,000 पपुलेसन दं आधा रानब्लाबो 14.5 लाख जोङो पार्लियामेन्टारि समस्ति मोननै मोनखाथारो। आरो बिनि थाखायनो थांनाय 2007आव सिगांनो डिलिमिटेसन कमिसन हेडेड बाय जास्टिस कुलदीप सिंहआ जि ड्राफ्ट प्रप'जेल फोसावदोंमोन बेयाव क'क्राझार आरो उदालगुरि पार्लियामेन्टारि सिट मोननै जोंनो होनाय देखायदोंमोन। जुदियोब्ला मोननैबो पार्लियामेन्टारि सिटखौ अपेन बा जेनेरेल देखायदोंमोन। जों खुदिजों जों बेखौ आजावाखै आरोखि। दा फैयै फैयै दानि जिथु इलेक्सन कमिसन अफ इन्डियानो जे आसामनि एसेम्बलि आरो पार्लियामेन्टारि सिटखौ डिलिमिटेसन खालामनो फैदों खालामनानै दाखालि जुन दाननि 20 अक्ट'आव एब्राप्टलि हरखाबै जों कल्पना खालामनो हास्लाबै रोखोमनि जों लुबैयै रोखोमनि मोनसे ड्राफ्ट प्रप'जेल फोसावबाय आरोखि। बे ड्राफ्ट प्रप'जेलाव जों नुबाय दाख्लै जों गुवाहाटीनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ आसाम गेजेटाव फोसावनाय ड्राफ्ट प्रप'जेलखौ लाबोनानै नायबाय आं। बाव नायनानै सोमोनांबाय आङो। टटेल 15टा एसेम्बलि सेगमेन्ट बिटिसिआव होनाय देखायबाय। 15टानि गेजेराव 6टाखौल' रिजार्भ देखायबाय ट्राइबेलनि। बांसिन 9टा एसेम्बलि सेगमेन्टआ जेनेरेल जाबाय। आरो ओरैबायदि खालामबाय जेनेरेल समस्तिफोरखौ जे गाबोन समफोर बेनो फाइनाल जुदि जाना थाङोब्ला बे 9टा जेनेरेल एसेम्बलि सेगमेन्टआव सासेबो बर' बा ट्राइबेल मानसिया देरा। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।